गोदो आं इसेबां बुंबाबो मानियाखैमोन। मा बुंलायदोंमोन? बेफोरबायदि जेबो नङा, बेफोर ओरैनो साननायसो, बुंलाबायनाय, एरना होनाय। नाथाय दा मोनबायना? बेफोरबायदि बिहामजोखौ गोदो आं होखारहरनो थिनखादोंमोन। आरो आंनि न'आवबो जिबायदि धमकी होफैलायदोंमोन मेहेराबो। दा मोनबायना, गावनि माबायावनो हिनजावनि थाखायनो गोजौआव थांनांबाय बियो। फाब बेफोरो साला आंखौसो रायफैलायग्रामोन आंनि न'आव थांनानै। बा नुबाय, इसोराबो आंजोंसो दंखायो। आं मोजांखौसो बुंखायोना, बहाथो गाज्रि बुङो। बिहामजोनि आगानानो थिग नंखाथारा, नङाबा न'खराव बेबायदि असान्थि जाबाय थायो होमबा? जियानो जा, जोंनाबोथ' इलिसा बिहामजोआ न'आव फैदों। माथो जोंनाथ' रावबो मानसि थैयाखैहाय। आरो बेबायदि जेबो गाज्रि खौरांबो खोनायाखै। अबसे आंथ' मोजां मोननाया मोना बारा, थेवबो नाथाय बिस्राना हाथरखिया सुनि खाथारहाय सुनि। खेबसे खेबनैयावनो हमनो हाखायो। दालाय आरो मानसि साथाम मानि थैलांबाय बे न'खर मोनसेयावनो। आरोथ' दा नै गावनि फिसायानो गावथारजाबाय होमबा? हाबायानो बावाखै, दा बोरै जाखो? थिग नङाबासो बिदि जायोहाय। जियानो जा, आंथ' सिगाङावनो बुंखादोंमोन, दा आंनि खोथाखौ मानियावनो नै गाब्रबायना। आयै, बे बाहेरायाव नोंसोरखौ आं मा रायलायनाय खोनादोंमोन हा? मा रायलायनाय खोनालायखो? हाजेखौ नंगौ बेखौसो बुंदों दा जोंलाय। सि आयै, एसेबां गाज्रि गोसो साननाय, एसेबां माइन्डफोरानो माबायदि नोंसोरनालाय? जोंहा दा न'खराव एसेबां दुखु सोलिगासिनो, नाथाय नोंसोरो गारायाव बांसिनसो रासिननिफ्राय रासिन संख्रि सारना होबावदों। बुंबाय थाव आयै बेफोरबायदि राव बुंनाया। ओइ बिहामजो, सिरि था, नोङो जेबो मिथिया। हा नोंलाय दानि मानसियालाय मा मिथिनो? मानो मिथिया बेलाय आयै? नों रासिननिफ्राय रासिन मानो दुखु होनो सानखो हाथरखिखौ? ओरैनो मेहेरा बे थांनायनि, गावनि फिसायखौ खोमानांनायनि बेसे दुखु, जोंसो मिथिगौ, बिसो मिथिगौ। नोंहा आरो मा मोनखांदों बेवहायलाय? बिदिबा उल्था जानोसैलाय नोंहा। नंथारि जाथारि बाथ्रा बुंबाथ' बुंखागोनानो। आं नोंखौ सिगाङावबो बुंदोंमोन आयै, दासिमबो नों आरो बेखौनो बुंबावबाय। गोदोबो मेहेरागोजों बुंजाहैफिननानै बावदों। सिरि था बिहामजो, दा नुबायना आंनि बुंनायानो सैथोमारमोन। गावनो माथो गोजौआव थांखो? आरोथ' जोंनि दुखुआ एसेबो नोंहाबो दुखु गैयाबा, अब्ला जोंनोबो बेफोरबायदि रावनिबो गोनांथि गैया। हाबाब, मा होनखोहाय नोङो? अब्ला माथो बुंनांगौ आयै? बेबायदि समावबो नों बेबायदि खोथासो बर'नोबा? अब्ला नोंनो सानना नाया मानो बेफोरबायदि जादो? आरे जानायखौ हमथा हायो नामा आयै हो? जानांगौ दंबा नोंबो हमथा हाया, आरो आंबो हमथा हाया। जों रावबो हमथा हाया जानांगौखौ। नों आंजों नांलायनाङा दे बिहामजो, मोजां जानाय नङा। नोंसोर दानि गथ'फोर, बेफोरबायदिखौ बुजिया, जों गोदोनि मानसियासो बुजियो। उल्था बुंनो फैदों आंजों। मा मिथिगौहाय नोङो, मा मिथिगौ? मोजां बुंबा गाज्रिल' नुखायो। बास आयै, बेफोरबायदि समाव नों रासिननिफ्राय रासिन एरना होदों नङासै? थाबैनो एरना होदों, आंखौ मिथियाखै सानदों। खोनाखादों आङो। बेखौ एरनाय बुङो नामा, जाम्बि? नै थुनजुलियाय, माबा नोमानिया दाउ गावसासो थानायखौनो एसे लाबोदोंमोन। थाङै जायै थां, आमाय थुख्लबो दोनदों आङो। नों जायोबानो जाबाय। आयु, हा नों जायो नालाय, बेखायसो दोनदोंमोन आङाय। आं जेबो जानो लोंनो गोसो जाथ'वाखैना। बे सानमोना हाथरखिमोना मा जादों मिथिखाबायना नों? मिथिबाय आइ, हा मानसिनानोथ' गोबां दुखु मोनदों आंबो। नाथाय बिदि जानाङामोन। जोंहा मेहेरा बिदि गावथार जानानै थैलांबाय। खाफालनि लिरनायसैहाय आइ, माथो बुंबावनो। मानसिनि जिउ जानांगौ दंब्लाथाय सोरथो हमथा हानो। थेवबो ना हाथरखिया हारसिं जासिगोन ना? बेनो आरो, हाबा जानायाबो बावाखै, दाबो बैसोबो जेबो जायाखै। फिसाय खोमानांनायनि दुखु, फारसेथिंजाय जोबोद दुखुहाय। खायसेनि खाफाला बेबायदिनो आस'खान्दा लिरना हरखायो, माथो बुंबावनो आरो। आंबो थुनथुलिया जोबोद दुखु मोनदों। माथो खालामबावनो, जेबाबो सहायना थानांसिगोन आरो। जोंथ' आयै, जोंथ' ना डेड बडिखौबो मोनबोबावासैसो। बेथ' बे हामजेम नोंदानिफ्राय मा खोनादों आङो? नोंबोनो थांदों हजोंहाय? बबेनि हिर'इननि ना मा जानो फैदों नोंलाय? बेबायदि गुन्दाफोरजों बेबायदि दावहा नांनो? आंनि जाम्बि आयै, बेबायदि समाव बेफोरखौ नायाना सानाना? आं एसे मोजां सानदोंमोन, जोंहा मेहेरखौना जेरैखि जायाबाबो लाबोगोन। दा मा मोनथिखो, माखासेखौथ' हमबाय, जों हाथरखिखौबो बासायबाय। मेहेरनि गाज्रि खबरखौसो मोनबाय ओमफ्राय। मालाबाबो सान्थि मोनजानाय नङा आइ, मालायनि संसारखौ आस'खान्दा बेबायदि खालामना होनायाबो। नायल' नरकआव थांगोन बियो, फाब नांथारगोनहाय, नांथारगोन। ओमफ्राय आंबो थांनो सानदोंमोन, जायासै। आं एसे उनाव थांसिगोन दे आइ। आंथ' हाथरखिजों रायलायनो बोरैबा मोनथ'दो। दाथ' बहाथो रायलायनो गोहो मोनबावनो आइ। बेसोरा जिबायदि दुखु मोनबाय, दुखु सहायनांसिगोन। अराय जिउ बेबो आयु। ओमफ्राय हा नों हारसिं फैबाय? बहा
boroआनो जाबाय होमबा बर' जानानै बर'खौ लायाबा सोरबा लागोनलै गुबुनखौ आंबो बर' आंनि मोजां मोननायाबो बर'सो जानांगोन बर' सेंग्राफ्रानो मेनसाम जोनोम जाबोगासिनो अबाव गुबुनखौ नोजोर होबाय बायो थुनथिलिया बिदिनो जानांगौ आरो आइ मिथिबाय गावजों गावनो मोजांबाबो गाज्रिबाबो नाब्लाबाबो जाम्बाबाबो जिबाबो सैथानबाबो हेमसेमबाबो महर मोखां बांद्राय गैयाबाबो सोलिहाय आइ बर' जाबानो जाबाय एस माखौबा हाजिजि देनां नुगोन र' दानो नुथ'वा नों जामादैखौ दे मालाबा आलासि जानो लिंहरबानो जाबाय एस नों बेदर बायनानै जानो हागोन जावैसोनो जाम्बि हाबिलाय आंलाय बाखिलायनानैबाबो जागोन जावैसो जागोन फैसा गैयाबाबो हरजाया आइ बे नोंखुनजो दंना माने बिखुनजोआ बेना आयु गावनि फिसाजोनिफ्राय बांसिनसो अनगोन नामासो नोंलाय फैनानै दासो गेजेर ससेयाव बेबायदि आसु खान्दा आंनि थाखायसो बिदि जामारदों नामा आंनि मेहेरा आंनाव माबाफोरसो सावनांनानै दङ नामा मानोथो आं थाबालाय खुसिफ्रा गोमालांमारो दे बेखायनोसो मानसिफ्रा आंखौ होनो नामा सिनि होननानै आंनि थाखायसो आफायाबो जिउ गोमानांदों नामा दा मेहेराबो आरो राजामोनथाय इसोराबा मानो बेबायदि लिरना हरखो आंनि खाफालखौबा नोंसोर जेखि बुङा नांजायामोन आंनि मेहेराल' फैफिनथोंमोन नाथाय मा फैमारगोन ना फैमारला नों आथु जाय आंनि खाफालखौ लिरदों बेखौ सोंगौमोन आङो मानोथो बेबायदि एथ'ग्राब सिनि गोनां बानायखो दे आंनि खाथियाव थाब्लानो गोजान जालांजोबो नामा मानसिफ्रा गाव गावनि खाफालखौ गावनो बानायना लानो हानायबाथ' बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन बानायना लागौमोन आङो नाथाय मा खालामनो सुनि खाफाल एसेबां मानो हिंसा जाखो दे आंनि मेहेरखौ मानो बेबायदि खालामखो सोर पापिया माथो जोंथ' एसेबां खुसि दङमोन ना सोरनिबा एथ' गाज्रि नोजोर नांलायखो आंलाय मानो बिदि जाया दे नोंनि जायगायाव आंनो बेबायदि जामोन ना नाथाय नङा आंथ' ओरैबायदि सुनि जे आं थैनोबो रोङा हे आफा इसोर एसेबां गिदिर साजा दाहो आंखौ नोंनिफ्रायथ' आं मा बियो देनाय मा लुगैयो आंनि एसे आन्था खुसिखौबो नों सेनानै लानो सानो आरोथ' बिसोर आंखौ मानो बेबायदि सानखो आं मिथिला जायखिया आं मेहेरखौ जेब्लायबो नेना थागोन बे समाव आंखौ मानो लाङाखै दे बिसोरो मेहेरनि जायगायाव आंखौनो लांमोन ना आंखौनो गावथारमोन आंनि फिसायखौसो मानो दे दाबा नों माब्रैबा दं मेहेर आं नोंखौ जोबोद गोसोखांदों आरो मोनसे खोथाया मा मिन्थिबायना आयै नों जेसेबां गुबुननि इनाय सानगोन गाज्रि सानगोन सानसे नोंनि न'खरावबो बेबायदिनो दुखु फैफिनगोन आरो दुखुआबो फाला बदलसो बिहामजो नों नांगौनि बारा बुंबाय माबा मोजां बुंबा नोंसिनि न'खरनि मोजां थाखायसो बुंदों आङो बिहामजो अब्लाबो नों थांखिनानैसो बुंनो हाथरखिखौ गोदोबो बिदिनो खालामदों आरो दाबो बेफोरबायदि आखला मोजां नङा एगार जेब्ला नोंनि न'खराव माबा मोनसे बिदि जागोन अब्लासो बुजि मोनगोन नोंनि खोथाया अबाव जायाफ्रा मानो मिजिङाबा नङा बे आइया मा जायो दे हाथरखिखौ मानो बिदि सानबाय थायो आरो बे खायसे मानसिफ्राबो मानो बिदि सानो सोरबा खि फिसा थैब्ला बे हाथरखिनि दाय जाबाय आंनिबो फंबाय मेहेरा जोंहा दुखु गैया मिस्रा हाथरखियासो मेहेरा गैयाबो जोंखौ हरखाब नागारनानै थांबाय दुखु सायाव आरो बिनि सायाव आबैखौ बायदिसिना बुंना होदों जोंनि न'खराव अर लागायना होदों एसेबां गाज्रि गोसो दंमारो दे खायफानिया हेलौ माबे बाजै आंसोलै माबालै आं एसे रागा जोंनानै दंमोन हाब मा जाखो नादाजोंसो रागा जोंलायबाय नामा नङा माबा आइ बिखुनजोजोंसो एसे दावराव माबेमोन ओमफ्राय आगै माबालै बाजै दखानाव फैनो होननाया मालाथो फैगोन बावनानैसो दंमोनलै आङो थांगोन दे र' आं दामानि न'आवबो एसे उसुबिदा जादों नालाय दे होमबालाय आं दा वाट्सएप खालामना हरसै माबायदि सफैदों दे जागोन दे आरोथ' लायनोबो सोलाबथ'खाया नालाय नङाबा नों फैना होफैनो हागोनबा होफैदो आगै दाथ' आंबो दखानावसो दङ दे बाजै आं सम बहननानै थांनो हायोबा थांनोसै दे मिजिङाबो बिजि जाबाय आंबो लायनो सोलाबला दा लाबोयोबा लाबोथोंसै आरो मैयाबो आंनाव वाट्सएप खालामदोंमोन दां बियो आं नायनाय जायासैना र' दायो नायनोसै मा हरदों नाथाय मेसेज हरबाय थाखो मानोबा जेबो नङा दे माथो जानो ना गामिनि मानसिखायालाय ओमफ्रायथ' बे आइ बिखुनजोखौ हाथारलासो हां एखनबा आंखौबो आं बुंनो थोखिया मालायखौबो मालाय जोंहा न'नि न'खरावबो दुखु फैब्लाबो फिसालायाबो ओमफ्राय जेबो बुंनो हाया बिमाखौबो बेसेबां सिरि थाबोबाय
दा बालायलांबायसो आङो बाराखौबा बिसिनि न'आवनो थानो बास्राबाय आङो मिजिङाबो आरो साननै सानथामसोनि उनावनो थांखासिगोन बा कम्पानियाव आं बुंदोंमोन फुजा जोबनानै थांदो नाथाय नङा मा जागोन आरो जोंहाबो न'आव प्रब्लेम जाबाय बिसोरनो गोबावहा दोनखुमाखो मिन्थिया मेहेर नाथाय गावथारबाय होनबानो जागोन नामा हा एसेबां नागिरबाय थेवबोथ' नोंनि डेड बडिखौ मोनाखैना दासिमबो नङा मानो बेबायदि सिनि राव बुंदों आंलाय डेड बडि नङा नोंनि बडिखौथ' मोनाखैना दाबो बोरै मोखां नुवा मा नुवा नोंखौ बुंनो दे थैबाय होननानै सारा बुहुमानो नोंखौ थैबाय होनब्लाबो आं गनायनो हाया आंनि गोसोआनो फोथायनाय दंखायो जे नों फैगोन मेहेर फैखाथारगोन आंनि फोथायनायखौ रावबो सिफायनो हाया मा बुङो बुंथों बिसोरो बुंनो हो बुंग्राखौ बिदि नङाबानो जाबाय आंनि मेहेरा बिदि जायाबानोथ' जाबायना आरोथ' जेरावखि गैया मानो नोंखौ इसोरा जेब्लायबो मोजाङै लाखिथों जे थाबैनो नों आंनिसिम सफैयो नांगौबा नेना थागोन आं अराय जिउब्लाबो बेखौथ' आं हमनो हाखादों मेहेर नों माबा नङा माबा मोनसेथ' जाखाथारदों माबा मोनसे खैफोदावथ' दंखाथारो नों जानो हागौ नों बिसिनि आखायावनो दङ दाबो आरो आंनि मेहेरा जोबोद खस्थ'यैनो दङदां नङाब्लाथ' बे फैसिगौमोन दा आंनिसिम जेरैखि जायाब्लाबो सान मोना हर सानै नोंखौ फैगोन मोनसिगोन खोमा साननानैनो दिन थांसै बेसेबां मेगना नेना दं नोंखौ नायनो हास्थायनानै दिनाल' थांगासिनो हालो दैलोनो नोंनि खबरानो गैया दासिमबो बिसोर मानो खिन्थायासै देनाय एसेबां जों हमबाय माखासे मानि थेवबो गावथारदोंसो बुङो हाथरखि नों बेबायदि हारसिं थानाङा दे नङाबा गोसोखौ बांसिन गाज्रि मोनबाय थायोना दालाय हारसिङानो खासैना बेवाइफोर मेहेराबोथ' बहा आरो दङ मानो आंनि जिउआवल' बेबायदि जाबाय थायो मानो हमस'नोनो हाला आङो सानस'नो हाला नों दुखु जानाङा दे जों दंना जों गासिबो नोंजों दं हाथरखि मिन्थिबाय आरो जे बेबायदि खबर खोनादों मोनथिगौ फोथायनो जोबोद गोब्राब नाथाय जों एसेबां सोंबाय थेवबो मोनसे बाथ्राल' बुङो बिसोरो अब्ला मा बेवाइफोर मा नोंबो फोथायो मा नोंबो सानो आंनि मेहेरा बे बुहुमाव गैला होननानै दाथ' आं मा एन्सार होबावनो नोंखौ हाथरखि आंनो गोसोखौ बुजायबाबो हायाखै आं बे बाथ्राखौ गनायनो हानाय नङा बेवाइफोर मालाबाबो नङा आंनि मेहेरा बहाबा जोबोद खस्थ'यै दङ आं खेबसेल' बिनिसिम थांनो हानायमोनबा नों दुखु जानाङा दे जायखिया माबा मोनसे जागोन र' ओमफ्राय बिदि रुमाव थाबाय थानाङा दे गोसो गाज्रि मोनोलै गोसोखौ हमथानानै नों जेसेबां फ्रि थानो नाजागोन एसेनो मोजां बांद्राय सानबाय थायोब्लाथ' आरो मारै जागोन दे हाथरखि एसे गाव गावबो जोथोन लानांगोन ना एसेबां नाजाब्लाबो मेहेरनि खौरां मानो मोना जों नोंनि दुखुखौ बुजिदों थेवबो हाथरखि आं दसे सम हारसिं थानो लुबैदों गोसोखौथ' बहाथो मोजां मोनबावनो बांसिननिफ्राय बांसिनसो बोरैबा मोनग्रा जालांबाय दे जागोन दे दायो आं आइखौ थिनहरगोन दे ओमफ्राय ओंखामखौबो जा एसे दायो नङाब्लाथ' मेहेरा आगैया मोनथिब्ला जोबोद दुखु मोनगोन ना नों गावखौनो गाव बेबायदि साजा होनानै दाला मालाबाबो जानाय लोंनायनिफ्रायथ' बेसेबा गोजानावसो थानो गोसो जाबाय आङो जिउआनो आरो माबायदि जालांनो बबे लामाथिं थांनो हमखो जेन आंनि जिउआव ओरैबायदि बारहुंखा फैबाय दिनै मालाबाबो थानो रोङि आरो बेबायदि गावथारदों होननाय खबरसो मोनबावबाय बे बुहुमाव गैला मा बिखाजों आं गनायनो हानो बे बाथ्राखौ जोबोद दुखु मोनबायलै मानोबा बेबायदि जायोबा जोंथ' सानदोंमोन मेहेरनि माबा मोनसे खबर मोनखासिगोन थेवबो आरो दा बेबायदिसो मोनथिबावबाय मा मेहेरा बे बुहुमाव गैमारला बिसोर गावथारदों होननाया सैथोमारना आरो जुदि सैथोमारब्ला बिसोरबोथ' हमजाखाबायानो मानो एसेबां थगायनो दे अब्ला जों दा मा साननानै लानांगौ जाखो दे गोसोआथ' मानिनो रेडि नङा थेवबो बोरैबा खास्रिउ बिस्रिउसो मोनलाबायबायलै नोंनि थाखाय बांसिन दुखु मोनबाय आं हाथरखि मानो नोंनि खुसिया दसेल' फैयो दे आंनिया
हाबा मेहेरनि बेबायदि समा दानो सफैगोन बेखौ आं सानथाराखैमोन। नोंनि अनगा बोरै थांना थानांगौ जाखो दे जोंहा हाथरखिया। आरोबा मा सहायनांबावो बे गथ' सासेया। मानोबा जिउनिफ्रायनो बिनि दुखुफ्रानो थांनो रोंला। मा दुखु मोनसोबायलै आङो। जों नागिरा नङा, सोङा नङा सोंबायबो, थेवबो मोनगोन आसायै थांबाय। ओरैबायदि गाज्रि खबरसो मोनबोबाय। सिगाङावबो हाबा मोनथायखौ आं खोमानांखाबाय। दा आरो मेहेर, आरो बिनि एसे सिगां बेवाइफोरमोन। नङा मा जामानो हमखो जोंनि न'आवनोथ'। थैनाय बेफोर मानो फैबाय थायो? मानो फैबाय थायो? आसरितसो मोनबाय आङो। दाबा नोंखौथ' मारै बिदाय होनांगौ जोङो? मा गोसोखौ लानानै सासेनिफ्राय सासे माबोरै बिदाय होबावगोन? आं हाथरखिनि थाखाय जोबोद दुखु मोनसिनबायलै। दाबो जेबोआनो जायाखैमोन। मा बोरै जागोन बिनि जिउआ दिनै? एमिखौथ' बेबायदि हालोदाव नुबोखाबाय, आरो दा हाथरखि। जोबोद दुखुनांथावहाय। मानसिनि जिउआबो माबायदि दिनै, दानो दं दानो गैया। बिसोरखौ हमदोंब्लाबो खबरखौनो गाज्रिसो मोनबाय। हाथरखिखौथ' बिसिनिफ्राय लाबोनो हाबाय, हिराबाखौथ' हायासैना। दाबो हाथरखिनि सेरावनो थाङाखै आङो। बोरै मा बुंहैगोन आंनो सहायनो हाया मोनथारदों। आयै गैला आबा, मेहेराबो जोंखौ नागारनानै थांबाय। नाथाय आयै नों गोसोखौ हमथानांगोन। नोंनो जुदि बेबायदि लोरबां जायोबा दा जोंहा हाथरखिखौ सोर नायगोन दे? आं हानाय नङा आबा, गोहोखौनो मोनथाराखै बिनि खाथियाव थांनो। थेवबोथ' ना आयै, जों गासिबो बिदि लोरबां जाजोबबा बोरै जागोन दे? जानायखौबोथ' आरो जों सोलायनो हायाना। नंगौ, थेवबो सिमांथ' नङा आबा। सिमां जानाय मोनबाथ' मोजांमोन आयै, नाथाय सैथोसो आयै। ओमफ्राय जायखिजाया नोंनि आगैखौ बावनांगोनथ'ना जोङो। माखासे खालामनांगौखौ खालामसै आबा। मेहेरनि मोनसे फटक मोजांखौ दिरुननानै दोनदो। दा जेराव जों मिन्थिखाबाय, अब्ला जों बोरैथो बेबायदि थाबाय थानो हानो? मिन्थिगौ, सहखौथ' मोनासै जोङो। जोबथा सम बिदायावबो जों नुस्रानाय नंला आबाखौ। गोसोखौ हमथानानैबाबो उफाय गैला आबा। जागोन आयै, माखासे खालामनांगौखौ खालामसै। न'आवनो थाथ'दे आबा दे। मानो बिदि थैलांबाय थाखो जोंनि न'खरनि मानसियाल'? मोनथिलालै आयै मा जामारखोथाय। जोंथ' नोंखौ हस्पिटालावबो एसे गोबाव दोननो हायासै। रांनि गोनांथि जायो गोबांनो, आरो जोंहाथ' एसेबां रांबो गैया। आयु, हामालाथ' मोजाङाव फैबावगोनसै बे गथ'आलाय। थेवबो जों नोंखौ मोजाङै खस्थ' मस्थ'बाबो लाखिगोन। एसेबां नेबाय, थेवबो दाबो हुस फैयासै नोङो। डक्टराथ' बुंदोंमोन माबा मोनसे रिएक्सन होबानो। हामाथो गथ'आ जेबोखौनो मेगनबो खेवा, आथिं आखाइबो मावा देनाय। नै बाबु, नों आं रायलायनायखौ खोनादों? देनाय थाब मोजाङाव फैनाय नोङो। हा गथ'आबो नायनोबो मोजांथारलाय। अना खाना आदि आदिहा सोरथो बिदि खालामखो दे? नोंबाहा बेसे गोबावजों मोजां जाबावगोन दे बाबु? डक्टरनि एसे बोरायनियाबो एसे एनै मुलि होथोंसै। दे थाबैनो मोजाङावनो फैथारथोंसै। हे आफायसो, नोंबो नाहरदो आरो थाबैनो बे गथ'खौ हुसाव लाबोदो। बेसेबा गोबावमानि जालांबाय, दासिमबो मानो मेगन खेवदिया दे? नों दाबो मानो रायलायला दे? जों एसेबां गोबाव नेबाय नोंखौ, मानो बिदि जाखो नों? ओमफ्राय नोंना मा नामलै? मा नाम जागोन दे बेना? ओमफ्राय मारै नागिरगोन दे आं? ना फेसबुकआव मोनगोन? अह, ओमफ्राय नोंनि नामखौनो मिन्थियाबा आं बोरै फेसबुकआवबो नागिरनो? नों आं रायलायनायखौ खोनायोना? खोनादों दा? नोंनि न'आव सोर सोर दं दे? नों आंनो खिन्थाना, आं नांगौबा खबर हरगोन ना? अन्नानै प्लिज बेबायदि सिरि दाथाना, नों थाबैनो मोजाङाव फैदो। जों मिथिनो जोबोद हांखुर जादों नों सोर, बबेनि, मा मुं? अह, आंनि हाथरखि मालायानोथ' बहा थांखो दे? दासो आखाइ मावदोंमोन माथो? मावदोंथ'। नों मा आं बुंनायखौबो खोनादों? होमबा नों मोजाङाव फैसिगोन ना माथो? आयै, सिनायहायै सुबुङा आखाइ मावदों। बिदिबा नोंथ' आंनि मालाखौ खोनानाय लोगो लोगो रिएक्सन होदों माथो?
आंना मेलायाव बायदोंमोन आंनि हाथरखि मालाखौ बिराद मोजांखा माने आं बुंनायखौ रिक खालामदों बियो आं बुंनाय माने मा माला हाथरखि माने नायनो बिनाय जादों खोमादां नोंबो नायनो आंनि मालाखौ नाथाय अबहाय दोनदोंथाय आं मोनासिनो नागिरबाबो माला ना हाथरखि जाखो हाथरखिबाथ' मारै देखायनांगौ दे आं नोंनो दाथ' अख्राङावसो ओंखारना ना नों सोरबा हाथरखिखौ सिनायो दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो लाइक कमेन्ट खालामदो दे लोगोफोर गोदान एपिसडजों फैफिनसैलाय बाय बाय थाबैनो फैफिनगोनलाय बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट आरोथ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाल' आरोना जोंबो लाबोनांगौखौ लाबोबाय थागोन नायलांबाय थाब्लानो नोंथांमोना मोनथि मोनगोन आरोना मा मा जालांगोन मा मा जानो दङ आथ' मा थुनथुलि जेबो नङा दे दुड